दिनै नोंथांमोना नैबे काजलगाव बिपिएफनि गाहाय मावखुलियाव खौरां मेल लानाय जादों, गुबै जाहोना माखौ लानानै बे खौरांखौ लानाय जादों? दिनैनि बे खौरां मेल, प्रेस मेट जों लिंनायनि मेन खार'ना जाहैबाय, जोङो दिनैनि थारिखआव रायजो राजाफोरनो माखासे खोथा बाथ्रा खिन्थानांगौ दङ। जोंनि काजलगाव समस्थिनि दानि जोंनि अबस्था, बिपिएफनि बे बिपिएफनि अबस्थाखौ जोङो खिन्थानांगौ दङ होननानै जों सानदों। खारन दिनैनि थारिखआव जोंनि काजलगाव अबस्थायाव, सरि, काजलगाव समस्थियाव जोंनि बिरुधि माखासे दलनि जायफ्रा केन्डिडेट मोननाय, बिसेसकरि इउपिपिएलनि केन्डिडेट गोदानै मोननाय मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङा जे मैयानिफ्रायनो, दाख्लैनिफ्राय जों बिथांनि रियेक्टखौ जों नुबाय थादों जे काजलगाव समस्थियाव बिपिएफनि खुनु अस्तित्व गैया, बिपिएफआ बेवहाय आरो राजनितिक खालामनो हानाय जेबो केपासिटि गैया। आरो इभेन चन्दन ब्रह्मआ बिथाङा बुंबावदों जे काजलगाव समस्थियाव दिनै चन्दन ब्रह्मनि खोथाल', चन्दन ब्रह्मनिल' खोथा नङा, सोरबा माने खुनु राजनितिकजों लोब्बा गैयै आयराम गयाराम बिथांमोनखौ होब्लाबो काजलगावआव इउपिपिएलआ देरहागोन, इउपिपिएलआ मोनसे थागतथार दं होननानै बिथाङा जि मोनसे रियेक्ट होबाय थादों, बिनि सायाव जोङो रायजो राजानो माखासे खोथा बाथ्रा खिन्थानांगौ दंखाय जों दिनैनि प्रेस मिटखौ खालामनाय जादों। दा बाथ्राया सैथोआ नैबेसो जे सोरबाया बुंब्लानो बे जाया, सोरबाया बुंब्लानो बे जाया। दिनै 5 बोसोर बिपिएफआ गभर्नमेन्ट गैयि समाव जाय बिथाङा थांनाय 2021आव नैबे सिदलि समस्थियाव गाव खनथाम देरहाखांनाय समस्थियाव गोबांथार भटआव जेननानै, बे बिपिएफ हान्जानिफ्राय जेननानै गावनो बे दलखौ गारनानै खारनाय, दलखौ गारनानै खारनाय बेक्ति गावनो बे समाव जोङो बे काजलगाव समस्थिनि बिपिएफफ्रा, बिपिएफ वार्कारफ्रा जेसेबां दुखु खस्थ'नि गेजेराव जों दलखौ हमथाबोबाय, मावबोबाय, खामानि दामानि मावबोबाय, रायजो राजाजों लोगोसे जाना जयैनो थाबोबाय, दिनै काजलगाव समस्थिनि अबस्थाया आवगोलाव जिबायदिमोन बिनिफ्राय साबसिन जानानै दं। बिपिएफखौ सोरबाया जेखियानो बुङा मानो, बेखौ रिजाल्टआवसो मिथिगोन। जों बिपिएफ हान्जाया काजलगाव समस्थियाव ओरैनोब्लाबो जों पानिराम ब्रह्म सारा आवगोलावनो देरहाखाना दंमोन। बे देरहानाय भटआ दिनैनि थारिखआव इनटेक्ट दं। आरो नैबे परिबर्तननि नामाव इउपिपिएलआ होनाय माखासे प्रमिस, सतबांसा, बेफोर गासिबो फेलें जानायनि खार'नाव दिनै रायजो राजाया, बिथांमोननि रायजो राजायानो जोंजों दिनै लोब लोब आखाइ हमफैदों, जयेन जागासिनो दङ। बे हिसाबै जोंनि इनटेक्ट थाखानाय भटार आरो दा जयेन जानाय भटार हा जोङो देरहानो थाखाय जेसेबां नांगौ बेसेबां दंखायो आरो दिनै जोंनाव बारायदोंसो। बे सत्याव सोरबाया जेखि बुङा मानो, बे काजलगाव समस्थिखौ खुनु प्रानिया फेजेननो हाया, बे 100% सैथो। 13 नं चिरां बियाबावबो आथिखालनि जाय बिटिसि गभर्नमेन्टनि इएम सायखं बसुमतारी बिथाङा आगोलाव बिपिएफनि भट लानानै देरहाखानायमोन। दा बिथाङा बिपिएफजोंनो जुजिनो थाखाय आरोबाव बिजाथि महरै इउपिपिएल गसंदों। बे बेलायाव माबायदि जागोन नोंथांमोननि कन्टेस्टआ, माबायदि? दा सावरायग्रा हिसाबै बिथाङाबो सासे संग्रामि नेता। बिथाङाबो बिथांखौ जोंनि हाग्रामा महिलारि सारा बिथाङा मोनसे टाइमाव जि मोनसे संग्रामनि लामायाव दंमोन, बे संग्रामनिफ्राय जेब्ला बे मेन स्ट्रिमाव फैबाय, जोंनि हाग्रामा महिलारि सारा बिथांखौ बिराद अनदोंमोन। एसे बर' हिसाबै, गावनिनो मानसि हिसाबै अनदोंमोन। बिथांनो टिकेट होनानै जोंनि फुराना बिपिएफ वार्कारफोर थासेयावबो, दैदेनगिरि लिडारफोर थासेयावबो बिथांखौ अननानै टप प्रायरिटिखौ जोंनि हाग्रामा सारा होदोंमोन। खिन्थु दुखुनांथावा नैबेसो, बिथांखौ देरहाखांहोनानै बिथाङा माबा मोनसे खारन थानो हागौ, जों बेखौ बुंला, बे जोंनि दलखौ नागारनानै गुबुन मोनसे दलाव हाबनानै बिथाङा दिनै इएम जानानै दं। अब्लाबो जोंनि दला जोंनि दल आरो बिसिनि दला बिसिनि दल। जोंनि दलानो बिथांखौ देरहाहोदों। बे 13 नाम्बारावबो आवगोलाव जोंनि जे स्ट्रें, बे स्ट्रेंआ दासिमबो इनटेक्टआनो दं, खुनु एफाल सेफाल जायाखै। आरो नैबे काजलगाव समस्ति बायदि बिथांमोननियावबो जे बे सेम इम्पेक्ट, एफेक्टआनो सेमानो, जे रायजो राजाफ्रा फारफ्रामावबो, not only 13, 14, 15, entire 40था समस्थियाव दिनै जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे उल नांदों जे होनाय प्रमिसखौ लाखिनो हायैनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा गासिबो जोंजों बेक मारिनानै दंजोबो, रिटार्न मारिनानै दंजोबो। आरो नुबावबाय दिनै जायनोखि माखासे गुबुन गुबुन राजनिति हान्जा, बिजेपिखौनो बुंबाय आङो, बिथांमोना जोंनि बिटिसिखौ दिनै बिथांमोना मा अबस्थायाव दोननो नागिरदों, जोंनि बर' जाथि आरो बेवहाय थानाय गुबुन गुबुन जाथि जनगस्थिनि परिस्रम जोबथा। कन्ट्रिबिउसनजों मोननाय नैबे बिटिसिखौ दिनै सैज' हायाखै, बिनि देला माला जानायखौ सैज' हायाखै, जोंनि साख्रि बाख्रि मोननायखौ बिसोर सैज' हायाखै, जोंनि लेखा गोरों जानायखौ बिसोर सैज' हायैनि थाखाय मोनफा मोनफा जोंखौ नाख्रेबबोबाय थादों। बे नाख्रेबनायनि थाखाय दिनै बिपिएफ हान्जाजों बिपिएफ हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायानो जे थिग, बेल' सासेल' जोंनि बिटिसिखौ हमथानो हागोन, रैखाथि होनो हागोन होननाय फोथायनाया दिनै रायजो राजानाव फैनायखाय जोंजों दिनै गासिबो 40था टु 40था समस्थियावनो दिनै बिपिएफ हान्जाजों आखाइ हमफैदों। जोबथियाव बेनो, नोंथांमोना दा फैबाय थानाय गोदान जेनेरेसन बिथांमोनखौ मा खावलायनो सानगोन फैबाय थानाय बिसायख'थिनि? गुड कुइसन, मोजां सोंथि बियो। नंगौ, दिनै मोनफ्रोमबो राजनितिक हान्जाया इसु एजेन्डा थानांगौ। जों गाबोन मा मावगोन? जे दिनै हाग्रामा महिलायारिनो जे बिटिसिनि जोबथा बे नङा, सारा गावनो निजेसो बुङो जोङो जेनेरेसन क्रियेट खालामनांगौ। जों मानसिया थैखायो, मानसिया थैसुला, जों बैसो जागोन, बोरायगोन, जोंनि जोबलांगोन, गोदान जेनेरेसना फैगोन। बे गोदान जेनेरेसनफोरखौ जोङो सुजुग सुबिदा होनो हानायासो जोंनि राजनितिनि मेन उद्देश्य जानांगौ। नंगौ, गोदान जोलैफ्रा नैबे फैबाय थानाय दानि बिटिसिखौ सामलायलांनो थाखाय बिदिनो जोङो बिसोरनो जोङो सुजुग होनांगोन, खाबु होनांगोन, लेखा गोरों खालामनांगोन आरो साख्रि बाख्रि जों मोनहोनो हानांगोन। आरो जोङो एबार बिपिएफआ जोङो मोनबा गेरेन्टि लादों। हाग्रामा महिलारि दैदेननाय नैबे बिपिएफआ गोदान फैबाय थानाय गभर्नमेन्टआव जोङो मोनबा गेरेन्टि लादों। 1 नम्बर गेरेन्टियानो जाहैबाय जोङो हा पाट्टा होनाय। दासिमबो गोबां बर'फ्रा खासायाव दङ आरो बेवहाय थानाय गुबुन गुबुन जाथि जनगस्थिफ्राबो खासायाव दङ। दा बेफोरनि थाखायनो 1 नम्बरावनो जोङो हा पाट्टा होनायखौ लादों। 2 नम्बर गेरेन्टिया जाहैबाय 40था समस्थियाव बोसोरसेयाव जोङो 100 कौटि थाखा जों बाजेट दोनदों बिपिएफआ। बे 100 कौटि थाखाजों जोङो 40 बोसोर बैसोनि जायफोर सेंग्रा सिख्लाफोर, बिथांमोना जि टेलेन्ट दं, जि खामानिखौ बिथांमोना मावनो हायो, बिथांमोननो जोङो फ्रि अनुदान होनानै बिथांमोनखौ गावनि आथिङावनो जों गसंहोनायनि राहा लामा जों लादों। साख्रि बाख्रि मोननांगौआथ' मोनगोन, जायफ्रा जग्यथा दं बिसोर मोनगोन, बिसोरखौ बुंनांगौ गैया। खिन्थु साफ्रोमबो मानसियाथ' साख्रि मोना ना। बे साख्रि मोनैफोरनि थाखाय जोङो 40था समस्थियाव 100 कौटि थाखाखौ बाहायनो हाग्रामा सार दैदेननाय जे बिपिएफ हान्जाया बाहायनो थाखाय थिरांथा लादों। बे फैसाजोंनो जोङो माखासे सेंग्रा सिख्लाफोरनो गावनि आथिङाव गसंनो थाखाय जोङो फ्रि अनुदान होनो नागिरदों। 2 नाम्बार थांबाय। 3 नाम्बाराव उइमेन्स एम्पावारमेन्ट। जोङो हिनजावफोरखौ गावनि आथिङाव गसंहोनो थाखाय, महिलाफोरखौ, जोंनि बिदा बिब' बिनानावफोरखौ गावनि आथिङाव गसंनो थाखाय जोङो फैसानि रांनि अनसुंथाइ होनो नागिरदों। जेरै बिथांमोनहा मेक्सिमाम सेल्फ हेल्पजों जरित थायो। मोनफ्रोमबो सेल्फ हेल्पआव जोङो जुदि 20,000सो फैसा एकखालिन जोङो होनो हायोब्ला बिथांमोनहा गावनि आथिङावनो गाव गसंनो हागोन। बेनि उनाव फैबावबाय अत्यन्त गरिब, जायफोरखौ बिल' प्रपार्टि लाइन होननानै बुंनाय जादों, न' बां गैया, लामा सामा मैगं थाइगं लाबोनानै, खननानै लाबोनानै, खानानै लाबोनानै फानफैनांगौ जायो, बिथांमोननोबो जों जुदि इन्डिभिजुवेल डाइरेक्ट 20-30 हाजार जों थाखा होनो बे बाजेटखौबो जों दोननाय जादों। बेनि उनावहाय फैबावबाय जोंनि अल्ड एज, बैसो जानाय, बैसोगोराफोर आरो बिखलांगोफोर, जायफ्रानाखि हेन्डिकेप। दा जायफ्रा 60 बोसोर जाबाय, बोरायबाय, बोरायनाय लोगो लोगो जोंनि देहाफ्रा गेरेबो, जोङो बायदिसिना ट्रिटमेन्ट लानांगौ जायो। गोजां बोथोर फैयोब्ला गोजां मोजां जि गुदुं बायदिसिना, गस्ला गुदुं, लंपेन्ट गुदुं जों बायनांगौ जायो। बिथांमोननि थाखायबो माने सरकारा दिनै खुनु पेन्सनखौ रेगुलार खालामा। बेखायनो जोङो डाइरेक्ट एकखालिन बिसोरनि थाखाय जों 10 कौटि थाखा दोननाय जादों। हेन्डिकेपफोरनोबो जों 10 कौटि थाखा दोननाय जादों। बे कौटिखौ, बे फैसाखौ जोङो डाइरेक्ट बिथांमोननो जोङो फ्रि अनुदान होनानै जोङो हेल्प होगोन। बे जाहैबाय जोंनि बिपिएफनि मोनबा गेरेन्टि। आरो बेजोंनो फैबाय थानाय जोंनि बिटिसि ओनसोलनि बे 35 लाख बिटिसि ओनसोलनि बा बिटिसि बासिफोरखौ जों बे रोखोम जों हेफाजाब होलांनो थाखाय दिनै बिपिएफआ बेखौ सिदान्थ' लादों। Thank you.